नाथाय बिसोरो गावसोरखौ बर' होननानै लाया 5 बोसोर खमाव दङ मथे 5 बोसोरसो बिसोरो जाबाय संसार जानाया हाबा जानाया ओमफ्राय बेयाव फैनाया खमब्लाबो हेलो स्नाफोर गुड इभिनिं आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो आं बैसोरनो मोजां दङ दिनैथ' आङो जेबो भिडिअ खालामनाय जायासै सोनाफोर ओमफ्राय दा आङो मोननैसो भाइरेल भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों माने आंनि गोसोआवबो नांदों आरोखि बे भिडिअखौ नुनानै ओंखायनो आङो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामना होनोसै सानबाय बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो आंनि चेनेल सोरबाफोर गोदान फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय सोनाफोर आङो आदा आलफ्रेडनि मोनसे भिडिअ नुदों आरोखि माने लखिमपुर बर्डार जाहैदों अगुरि ना बोरैबा गामि होनदों आब' कबिता सरगारियासो मिन्थिनो हागौ बेखौ बे जायगानि बर'फोरा माने टाइटेला बर'जोब जाहैदों आरोखि बसुमतारी नार्जारी खाख्लारि सरगियारि बेफोरबायदि दं जाहैदों ओमफ्राय खिन्थु गावसोरखौ बर' होननानै मालाबाबो सिनायथि लाया जाहैदों ओमफ्राय बर'नि एसटिजोंनो बिथांमोनहा माने गोबां साख्रि बाख्रि मावनानैबो दं जाहैदों आरोखि खिन्थु गावसोरखौ बर' होननानै लाया जाहैदों ओमफ्राय आदा आलफ्रेडा बुंदों आरोखि जोबोद लाजिनांथाव मोनदों होननानै नंगौथ' आरो खोथाया सैथोआनो बर' जानानै गावखौ बर' सिनायथि लानो बायोबा बिसोरखौलाय बर'आव दोननानैलाय माथो लाब बिसोरखौ एसटिनिफ्रायनो एरननांगौ आंनिबा रागाया आंनाबो आलदासो बर'नि माबाजोंनो सार्टिफिकेटजोंनो साख्रिया लाबाय बिसोरो ओमफ्राय बर'खौनो होननानै लानो बालायलायनाय माबायदि नुवाखै दा आदा आलफ्रेडा मा फोरमायबावो नोंथांमोननो बे भिडिअखौ शेयार खालामना होनोसै आं सनाफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो मोनसे ओरैबायदि लासिं सिंबाव जोंनि बर' हारिनि गेजेरावनो नोंथांमोनहा ओरै दावखोनानै थांबा मोनसे गामि मोनगोन मा गामि बे गामिनि नामा औगुरि बे बिक्रमपुर गामिनि नांजाबनाय ओरैहाय लखिमपुर जिल्लानि बर्डारावहाय मोनसे बर' गामि दङ औगुरि बिसोरो टाइटेलखौ बर'नि लिरजोबो बर' बसुमतारी नार्जारी खाख्लारि मोसाहारि नाथाय बिसोरो गावसोरखौ बर' होननानै लाया आरो बे बिटिसिनि सिङावबो हाबबायमोन जाहैदों बिसोरो मा खालामदों डिसिजों रायलायनानै जों बिटिसिआव हाबा होननानै गामिखौ दानख'नानै लादों आरो बिसोरो बर' रावखौ रायलाया आरो गावसोरखौ बर' होननानै लाया साला बर'नि टाइटेल लानानै एसटि लानानै बिसोरो साख्रि मावगासिनो दं एसटि खथायाव पुलिस मास्टार बिदिनो बायदि बाहागोआव बिसोरनो जाहैबाय जोलैनि हांगार नैबे औगुरि गामि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बर्डार बिक्रमपुर गामिनि खाथियावहाय बिसोर माने गावसोरखौनो बर' होननानै लाया जाहैदों टाइटेलखौल' बर'नि लायो ओमफ्राय साख्रिफोरखौ स्कुलनि एडमिसनफोरखौ बे एसटिनि रिजार्भेसनाव लायो अब्ला नोंथांमोनहा बर'नि टाइटेलखौबो लानो नाङा नोंथांमोनहा बे एसटि सार्टिफिकेटखौबो लानो नाङा गारनांगौ आरो नुबायना सोनाफोर नोंथांमोनहा भिडिअखौथ' आदा आलफ्रेडा मा फोरमायदों बर'आवनो दोननाङा बेबायदि गावनि जाथिखौनो नेवसिगारग्रा मानसिफोरखौ आरो बेजों लोगोसेनो आङो मोनसे भिडिअ शेयार खालामबावसै सोनाफोर दानि जुगावबो ओरैबायदि गोरिब मानसि दंबावो हरै सानजाथिंजाय सोनाफोर ओरै जोंनिथिंजायथ' बिदि बेफोरबायदि न'खौ नुनो मोनला गोदो गोदायसो नुनो मोनोमोन जों उन्दैफोराव नाथाय हरैथिं दासिमबो ओरैबायदि अबस्था गैयै न' बां दंबावो आरोखि बेबायदि नुबानो उसुबिदा मोनखाङो आरोखि ओरैबायदि आंनि गोसोआबो बोरैबा मोनखांलायदों आयै दानि जुगावबो बेबायदि न' बां दंबावो अखा बांखा दाथ' अखा बांखानि बोथोर गैला दे अखा बांखा बोथोरबा माहाय थायो जाखो आं बिराद सिन्था जाखोमादों आरोखि माने गामिफोरनि मानसिफ्राबो एसे एनै मदद होलायलायनानै माने गभर्नमेन्टनि न'फोरखौ थाबायलायनानै बेफोरबायदि मानसिनो होनांगौ आरोखि आंनिबा एसे मारै खालामबा जायो बेफोरखौ खोन्थानानै एसे फोरोंलायनानै मारै खालामनांगौ बेफोरखौ खिन्थालायनानै थाबायनानै होजायो आरोखि आंनिबा ओरैबायदि अन्थाव बाथावना उन्दैसो बारा बैसोनिबो नङा बिसिबो फिसायबो ओमफ्राय लेखा फरा रोङा जाहैबाय एसे मानसिफ्राबो जि अन्थाव बाथाव मोनदाहां दा नोंथांमोननो बे भिडिअखौ एसे शेयार खालामना होनोसै सनाफोर नोंथांमोनहा नायलांदो बिदिब्ला नैबे फंबायनाव आं हाबफैबाय माने गासैखौबो नायजोब्बाय न'फोरखौथ' नैबे आं दानि देखायनाया बिसिनावबो हाबबोबाय बिनाबो कन्डिसना गाज्रि ओमफ्राय माखासेफोरना ओरै लामानि सोनाबनिफ्रा फ्राय मोजां आरोना ओमफ्राय बेवहाय बोराय फुराना मानसिफोर दं नालाय बिसिना एसे मोजां ओमफ्राय नैबे फंबायनियाव आं हाबफैनानै आं एसे दुखु मोनदों आरोना जोंनि बर' फिसाफोरखौ बेबायदि एसे खस्थ'यै थानाय नुयोब्ला जोंबो दुखु मोनो नङा होमबा ओमफ्राय बिनि आरोना आं बे फंबायनि न'खौ देखायनायनि मेन खारनानो बेनो जोंहा एसे गिदिर गोलाव दं नालाय जिहेथु फंबायमोननि न'फोरखौ नायसनलायनानै एसेब्लाबो माने सहायफोर हरलायनानै जाहाथे थानो हानाय कन्डिसन जाहाथे गथ'फोरखौ माने दैज्लांफ्राव बा बिदिनो बार अखा बायदिसिना एसे एनै खस्थ' समफ्राव थानो हानायनि मोजां फरायनायनि माबा मोनसे बेब'स्थाफोर जुदि खालामना होयोबा बिराद मोजां नङा होमब्ला फंबायमोना माने उन्दैसो बारा रायजो जानाय बावाखै नङा होमबा नोंस्राबो
थ' बेबायदि अबस्थानिफ्राय दानिफ्रायनो जुदि बेबायदि अबस्था थानांब्ला बिसोरनि लाइफ स्टाइला इयुनाव माने गथ'फोरखौ जों मोजां दैदेनलांनो थाखाय बिराद खस्थ' जागोन आरोना थ' बेनिखायनो आं फंबायफ्रा बोरै बोरै सोलियो बेयाव थानानै माब्रै बिदि जाखो आंनो फंबायनाव एसे नोंथांमोननो सोंनानै फोरमायना नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय फंबाया गामिनिखाना गामिनि ओमफ्राय जोंहा उन्दैफ्रा गामिनि बर' ना हारसा हारसा दा बर' जाबाय ना ओमफ्राय साबेसे दं ओरैनो फरियाला न'आव जोंना बिदा फंबाय साथाम ना दा थानायाव फरियाला साबेसे होनदा जोंना सानैल' साब्रै बिमा बिफा गैला आरोना इयाव बिमा बिफाया अबाव थायो दा बिमा बिफाया न'आव थायो मेन न'आव थायो आरोना ओमफ्राय बेयाव नोंसोरो थाफैनाया बेसे गोबाव जाखो जाबाय 5 बोसोरबा जाबाय हाबा जानाया बेसे गोबाव जाखो नोंस्रा हाबा जानाया बे बोसोरथाम जाबाय बोसोरथाम बारगोन गथ'खौ नायनानै बेखौ रानिया खै बोसोर जाखो 4 बोसोर जाबाय 5 बोसोर खमाव दङ मथे 5 बोसोरसो बिसोरो जाबाय संसार जानाया हाबा जानाया ओमफ्राय बेयाव फैनाया खमब्लाबो खै बोसोर जाखो नोङो फैनाया नैबे न'आव थाफैनाया बेयाव फैनायाथ' आंनि मिन्थिनाय बायदिबाथ' बेयाव फैनाया 6-5 जाबाय 5 जायो जेनेबा हाबा जाखांनायनि उनाव फैदों आरोना ओमफ्राय मेन आं दा नैबे न'आ नोंसोर फैजेननाय समाव माबायदिमोन दा बिदिनोखामोन ना न'आ फैजेननायाव मोजांमोन दा माने बेलेगाव खामानि मावहैदोंमोन आङो खामानि मावहैनानै मालिकाबो माने एसे थाखा फैसानि खेलिमेलिजों माने लिंलांसिं इदि खालायबाय आरोना फैसाखौबो फुरा मोननाय जादिया माने ओरैबो हाया जाहैबाय माने आङो दा न'आवबो मोजां फैसा बुजायमोन जेनेबा माबानिफ्राय खामानि मावनायनिफ्राय फैसा मोजां फैसा मोनाखै आरोना बेनिखायनो माने न'खौ लुनो हायाखै नङा होमबा थ' इयुनाव बेबायदिब्ला नोंहा रायजो जानायाव जोबोद खस्थ' दं बेनिखायनो आं बुंदों आरोना दा बिथाङा उन्दै उन्दैखौ स्कुलाव हरदों रानिखौ स्कुलाव हरदों हिन्जावसा ना हिन्जावसा रानिया हिन्जावसा सानैबो हिन्जावसा थ' आं बेनो आरोना बिथांमोना बिदिनो रायजो जानाया फरायग्रा फरायगासिनो सानैबो फरायदों नों बेसे फरायनाय आङो माबा क्लास 9 सिम ओमफ्राय हिसाब गैया थ' फरायनायफ्राबो बिदि बारा गैया नालाय क्लास 9 दानि जुगाव नोङो मेट्रिक पासआ जेबो खामानि जाया क्लास 9खौथ' मा होनबावनो नामा गथे फरायनायनि लाइनाव मा फोरोंनायनि लाइनाव बिसोरो जिर'खा होननानै बुंनानै लानांसिगोन आरोना थ' बिसोरो जेसेबां मावनांगोन गावनि आखाइजोंनो मावनांगोन गावनि माने आखाइ थैखौ दै खालामनानै बिसोर मावनानैसो जाखानांसिगोन जेब्ला नङा होमबा थ' बेनिखायनो बिस्रा आखाइ आथिं दं मावनो हायो थेवबो माने एसे उसुबिदा न'आव सोलिनो नङा होमब्ला थ' बेनिखायनो अननानै बयहाबो जिहेतु न' मोन्दों सरकारनि न' मोन्दों नङा होमब्ला अननानै नैबिसिनि न'फोरखौ बानायना होयोब्ला बिसोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन आरोना आं बेखौनो सोरबा गेदेर गोलावफ्रा जुदि नायसनोब्ला अननानै आं गुरै खावलायनाय जाबाय ना बिथांमोननि थाखायबो बानायना होफैबानो जाबाय ओमफ्राय जिअ टेकखौ मारिदोंमोन दाख्लै ओमफ्राय बिदिनो आधार आपडेट जादोंमोन ना बानायदोंमोन आधार कार्डखौ बानायदोंमोन आधार कार्डखौ खनथामबो जों खनथामाव माने फिंगारा पुरा बेखौ नाया नोंनाथ' आधार गैया मिथिया बिथांना आधार कार्डबो गैयानो हिन्जाव नावसो जागोन दायो जाबाबो आधार कार्ड आपडेट मोनसे फैबावदोंमोन ना बे जिअ टेक दाख्लै बेखौ बानायफिननो मोनदों बेखौ बानायफिननो मोनाखै बेखौ डेटआव थांलांबायसोमोन बेखौसो बानायनांगौमोन बे पन्सायतनि प्रेसिडेन्ट मेम्बारजों मोजां कानेक्सन लालाय बिसोरो हायोबा गाबोन फुङाव थांनानै बिसोर खबर लायगोन बिदि जादोंमोननो माथो जोंनिया माथो बिदिबा जोंना थालांगोन होनना बुंदों गोसो होयो बेफोरखौ नङाबा नोंसिनि न'आ बिदिनो गोबाय गिदिर थालांगोन न'आबो बाउन्डारि गैया ओमफ्राय फारसेथिं गथ' गथायनि बिथिं देखायलाय बिथिं बिराद हाब्रां दं माने बिदि बाउन्डारि सेन्टार गैयाबा गथ'फोरखौ गिनांगौ जायो आरोना थ' बेनोमोन नङा होमब्ला फैफिनदो थ' फंबायनि संसारा बे नङा होमब्ला रायजो जाबाय बिदिनो थेर सोलिनानै दं आरोना अननानै सापर्ट होलायबानो जाबाय माने जोंनि गेदेर गोलावफ्रा एसे अननानै हेफाजाब हो आरोना आंनि जोबथा खावलायनाया बेनो ओमफ्राय नोंसिनि न'खौथ' नुबाय आङो कारेन्ट सारेन्ट गैया दा रानि मोना लेखाखौ मायाव फरायो साथिजों साथिखौ माजों सुयो केरासिनखौ बबाव मोनो केरासिन मोनबावो जानो दायो डिजेल बिराद खस्थ' ओमफ्राय मबाइल सबाइल चार्जफ्रा मायाव जायो मालायनाव जोबोद दुखुनांथाव जोबोद खस्थ' फारसेथिं न'आबो जाया फारसेथिं ओरैजाय गथ'फोर लेखा फरायनो थाखाय माने कारेन्टबो गैया नङा होमबा दे थाथ'लाय दै थ' बेबायदि खस्थ'यै सोलिनानै दं आरो नङा होमब्ला ओमफ्राय नैबावबो बेबायदि न' गंसे दं नुबायना सनाफोर भिडिअखौथ' माबायदि अबस्था दङ जोंनि बर'फोरनि गेजेराव दासिमबो बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै सनाफोर भिडिअखौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय